नायदो दाउ बिखा गामियाव माबायदि रिरुब महरखौ नोंनि बेलारोम। खुलुमबाय लोगोफोर, बेंलाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय। आङो दायो दंफैयो आनन्दनि थिनालियाव। ओरै लामानि सोनाबजों प्राइभेट स्कुल दं, बैयाव इंलिस मिडियाम ना बर' मिडियाम जाखो मिथिथ'ला आङो। बिराद गय बागान दं, समायना माबा नुयो गामिखौ। ओरैजों ओरै सिदा थाङो बांमारा सहैबाय आरो भुटान अमब्लिं सहैबाय। ओरैहाय नैबे ओरै सोनाबजों हाबलांनाय लामाया बिटिनि गामि थांबाय। बेजों फैयोब्ला, बे लामाजों फैयोब्ला बेजों भुटानाव थांनो गोसो दङब्ला डाइरेक्ट सापागुरिनिफ्राय फैनो हागोन। सापागुरिनिफ्राय डाइरेक्ट सा मोखां दावखोब्लानो बे लामाजों सहैगोन आरो भुटान डाइरेक्ट बेरायहैनो हागोन आरो गेलेंफुं थांनो हागोन, अमब्लिं थांनो हागोन। लामाया एसेबां सुबिदा नङा दासिमबो। बे लामायानो थांबाय बिटिनि डाइरेक्ट। आंबो थांगोन बिटिनि। आनन्द इमानुएल इंलिस स्कुल इयो लोगोफोर। दा गथ'फोरनि स्कुल गलाबाय, थांला जोब्बाय नै ओरै। लोगोफोर, बे आं जिरायबाय थानाय ब्रिजआनो जाबाय लांखार ब्रिज। लांखार ब्रिज नुदों दाखौहाय? आनन्दनि साखाथियाव आनन्द बाजारा बेजों थाबाय, हरै थाबाय। ओमफ्राय दायो आंबो हारसिं जिरायनानै दं फाग्ला बायदि। नोंथांमोना दिन मोजांब्ला भुटान हाजोखौ बिनिफ्राय समायना माबा नुगोन। दा आङो बेयाव जिरायनानै दङ, एसे टाइम पास खालामदों आङो। बे गय बागान सारौफालि नुनाया गासैबो नेपालि गामि दङ। बर'आ एसे खम, नेपालि बांसिन। दा आङो थांगोन बिटिनि गामियाव थांबावगोन। मा मा नुलांबावो नोंथांमोननो देखायलांनोसै। थ' नोंथांमोनाबो ब्लगाव इन्टारेस्ट दंब्ला नायलांबाय थादो। बिटिनि गामिनि साब बाजार इयो, बे बाजारा नोंथांमोना नायनो हागोन। आङो नोंथांमोननो देखायगासिनो दं। आङो सिङाव हाबला, मानोना आं ओरै साहा थांबावगोन, बिटिनि गामिथाराव थांबावगोन। बेनिफ्रायनो बेनोखा बिटिनिया, होमबाबो आङो एसे गोजानाव थांगोन आङो। दायो आङो दङ ओरै आवजारफ्रा थांबाय सोनाबजों, ओरै साहा सालबारि थांबाय। दा बे गिर्जा मोखाङावहाय थाथ'ना दङ आङो। बियो RCC गिर्जा, माने काथलिक गिर्जा। आङो साहा थांबावगोन। लोगोफोर नेबाय था, नोंथांमोना नायजोबलां। नुजेनबाय दा बिटिनि गामिया माबायदि? बिटिनि गामि। लामाफ्रा सुबिदा गैया दासिमबो नै। बुजोब्बाय लामाया, रिफारिं खालामजोबफिननांसिगौ। एकदमबारे गारिफ्रानो बाल'लाबायजोबो। एसे मोजां बानायफिननांसिगोन। टावारा बेनो नै, बिटिनिनि टावार। गामिफ्राथ' बरियालै, बेबा मा स्कुलबावमोन। बाब, रायजोनि गय ना माइलाय, गय बागानानो अख्लायजोब्बाय। बैयो इनालसि गिर्जा इयो।
सालबारि गारिखौबो गियार गेदेनाव होना सालायनो हायाखै। नैबेजों सिदा बागमारा थांबाय, बागमारा बेजों आरो ओरै थांनायसै बेरायनो। देंजार गय बागान दं दे लोगोफोर बिटिनि लागोआव। हाग्रानि अमा दंलै लोगोफोर नोगोरनो हाग्रानि अमा। मैदेरबो फैनाङाब्रा। बे हाग्रायाव नोगोद आनारस बागान दङ। सफैनानै एसे गोबाव जाबाय आङो। ओंखाम थोंखाम जाखांलायबावबायसो उदै गिन्द्राद्रानो। आरो अमा बेदर जानानै उदैयानो दां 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 गिन्द्रा जाबाय। न'आ बेनो आं फैनाया बिराद मोजां न' लुबायलै बिथाङा। लोगोफोर एसे गामिखौ देखायलाबायनोसै ओमफ्राय आं भिडिअखौ फोजोबनोसै थांफिननोसै सिरि सिरि। अब्ला नायलांबाय थादो, ससेखौबो नायलांजोबदो नोंथांमोना। बे गामियानो जाबाय लोगोफोर दाउ बिखा। नायदो दाउ बिखा गामियाव माबायदि। दाउ बिखा होननानै बुङो बे गामिनि मुंखौ। ओरैबो दङ नै बे गामिया सिगां नोगोद हाग्राबावसोमोन, दा बायजोबबावबाय हाग्राया। थांबाय सा मोखां भुटान हाजोआ एसे बुलाहांबा हनै जोंखोल जोंखोल नुहांदों। बिराद अन्थाइबारि गोजालै हायानो मोजां नङा नै माथो गयबो जायाबो जाया खालि दंफांनिल' दंफां गायनायल'। दा आंबो थांफिननोसै। आं इयावहाय मुलिसो लांनो फैदोंमोन, माने बिराद आर्जेन्ट जाना दं आंनोहाय मुलिया। बङाइयावबो थांनो गोनां दङमोन, नाथाय बङाइयाव थाङालासिनो केन्सेल खालामनानै मुलिखौ लांफैग्रोबाय आङो। दा नायनो हागोन बेनो दाउ बिखा गामिया। हाग्रा गोजा नै दाबो। दा गामिया नै बिनिफ्राय ओरै खोलाजों आरो ओरै सोनाबजों एसे साबसिन नुयो गामिखौ, गिसिसि नुयो। बे जाबाय आब' प्रिस्किलानि न'। आरो आं नोंथांमोननो ससे देखायबावनोसै ओमफ्राय भिडिअखौ फोजोबनोसै। गारिखौ ब्रुम ब्रुम सालांनोसै, हिन्दी ब्लग बानायलांनोसै एबार। बिनिफ्राय गामिया ओरैहाय साबसिन आंनि थाखाय। नोंथांमोना गामिफोरखौ नायनानै माबायदि नुदों? रिरुब महरखौ नोंनि बेलारोम समाव। लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि ब्लगा। नोंथांमोना भिडिअखौ हामजानाय मोनदोंबा लाइक होनो दाबाव। आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। जै बर' हारिनि।